जारिमिन फरायग्राफोरखौ नङा, जारिमिन रनसायग्राफोरखौसो गोसोखाङो। सिमां नुग्राफोरखौ नङा, सिमांखौ पूरा खालामग्राफोरखौसो गोसोखाङो। गिदिर गिदिर बाथ्रा बुंग्राफोरखौ नङा, गिदिर गिदिर खामानि मावनानै दिन्थिग्राफोरखौसो गोसोखाङो। बेबादि मा मावगासिनो नों, जाय नोंनि थैनायनि उनाव मानसिफ्रा नोंखौ गोसोखांगोन? ना खामानि मावनो गोसो जायो, ना फरायनो गोसो जायो। गोसोआव खालि मोनसेल' गिनाय दंदि मानसिफ्रा मा बुंगोन। नोंहा मोन्थाय दंमोन दि मोनसे समायना जिउनि, नाथाय मानसिफ्रा मा बुंगोन बेखौ साननानै नों बे सुबिदाखौबो गावनि आखाइनिफ्राय खोमाना लाबाय। नों बे भिरनि सासे बाहागो जाबाय। दिनै गावखौ मोनसे बादा खालाम, ओरैबादि मोनसे मावना दिन्थि, गोरोब जागोन सानसे समाव नों गावनि सायाव गुबुननि थाखाय मोनसे जारिमिन जानानै थालांगोन। बैखौ माव जाय नोंनि थाखाय बयनिख्रुइ बांसिन इम्परटेन्ट, मानोना बे मुलुगाव बेबादि रावबो मानसि गैया जायहा गिदिर गिदिर सिमां आरो हास्थायनाय गैया। नाथाय हास्थायनाय आरो सिमांफोरा गासैनियाबो आबुं जाया, मानोना गासिबो बै सिमां आरो हास्थायनायनि सायाव खामानि मावा। बिनि सिमाङा सिमाङैनो थालाङो, नाथाय नोंहा नोंनि सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनांगौ दं, आरो बेनि थाखाय नों सिखारनांगोन। फेल जानायनि गिनायखौ गावनि गोसोनिफ्राय जानगार होनांगोन। जाय नोंखौ मिनिनो हो। बेयो मुलुगनि मोनसे गोग्गा थारदि जायहा जेबो गैया मुलुगा बिखौ मिनियो, आरो जायनियाव गासैबो थायो मुलुगा बिखौ मेगन सायो। जाय दिनै मिनिदों बियो गाबोन गाबगोन। जेब्ला गाबोन नों गोबां गोजौआव सौहैगोन, अब्ला बिसोर नोंखौ नुनानै उनदाहा खालामनांगोन। आरो बे दुखु आरो हेंथाफोरा जोबथि नङा, बेजोंबो जुजिगोन, इसेल'सो, अरायसम नङा। जना थानानै जेबो मोननो हाया, जुजिग्राफ्रासो देरहासार जायो। बैसोरनि सिमाङा सिमाङैनो थालाङो, जाय सिमांनि मुङाव उन्दुना थायो। मानियो समा फ्रि, नाथाय बेखौ बायना मोना। बेयो गासैनियावबो समान थायो, नाथाय गासैनिबो सिनायथिया समान जाया। बुङो दि मानसिया मोननै राहायै सोलायो। गाव हारसिं नङाब्ला समा बेखौ सोलायहोयो। गाव हारसिं सोलायोब्लाथ' मोजां, नाथाय जुदि समा नोंखौ सोलायहोयोना, अब्ला गोबां खहा जागोन लोगो। बेनिखायनो सिखार, दानो, दिनैनो, आरो अब्लासिम दाथाथ' जेब्लासिम नों गावनि थांखिखौ मोना। जुदि बे भिडिअखौ नायनानै नोंथांनि जिउआवबो एसेब्लाबो सोलायनाय फैदोंब्ला, अब्ला लाइक खालाम।